खुलुमबाय आंनि आंगो लोगो नोंथांमोनखौ गिबि सेन्टारावनो आंनि बे विल्सन बड' मटिभेशनेल स्ट'री चेनेलाव आं विल्सन हाज'वारिया नोंथांमोनखौ बरायग्रोबाय। लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि जेराव गोदानै मोनसे भिडिअ लानानै फैबाय आरो दिनैनि भिडिअआ जागोन गांनैसो फट'खौ लानानै। मानोथो दिनै नोंथांमोना बयबो नुदों ससियेल मिडियायाव नैबे साननैसोनि गेजेराव मोननैसो फट'आ ओरैबायदि भाइराल जादों बुंथावयै बायदि। मानोथो बै फट'खौ जुदि नोंथाङा शेयार खालामोब्ला एबा आं जुदि बे भिडिअखौ एबा बै फट'खौ जुदि आं शेयार खालामो अब्ला आंबो जागोन सासे लाखपतिनि माहाजोन, आंबो जागोन सासे करोड़पतिनि मालिक। नोंगौ लोगोफोर, नोंथांमोना थारखौनो खोनादों। नोंथाङा जुदि बे फट'खौ शेयार खालामो अब्ला नोंथाङाबो सासे लाखपतिनि माहाजोन जानो हागोन। नाथाय बे खोथाया बेसेबां थार आरो बेसेबां सैथो दिनै आं नोंथांमोनखौ बुंखागोन। दिनै बे फट'खौ इल अफ लाक होननानै दिनै जोङो मिथिनो मोन्दों आरो बे इल अफ लाकआ माहानिफ्राय फैखो, बोरै जाखो, आं बिनि बिसय नोंथांमोननि सेराव बुंगोन। इल अफ लाकआनो जादों जार्मानि आरो इउरप हादोराव माखासे उन्दै जाति दङ। बिसोरहा बै उन्दै जातिफोरनि मथेब्ला, बिथांमोननि फोथायनाय मथेब्ला इल अफ लाकआ बिथांमोननि न'खराव सान्ति लाबोयो, रंजानाय लाबोयो आरो गोजोननाय लाबोयो। आरो दिनै बिथांमोना फोथायो इल अफ लाकआ मोननै रोखोमनि थायो, मोनसेया जाबाय गुफुर आरो मोनसेया जाबाय गोसोम। जुदि गुफुर जायो अब्ला बिथांमोननि मथेब्ला गुफुर जायोब्ला बिथांमोननि न'खराव सान्ति फैगोन, बिथांमोननि न'खराव धोन सम्पति फैगोन आरो रंजानाय फैगोन। नाथाय गोसोम जायोब्ला बिनि बिपरित जागोन। बेखायनो आं दिनै नोंथांमोननि सेराव बुंदों इल अफ लाकआ दिनै जोंनिल' नङा, बे दिनै वर्ल्डआवनो बे फेमास जाबाय थादों, भाइराल जाबाय थादों। नाथाय बे इल अफ लाकखौ नोंथाङा बे फट'खौ शेयार खालामबासो नोंथाङा माहाजोन जागोन। इल अफ लाकखौ नोंथाङा शेयार खालामनाय लोगो लोगो जे नोंथाङा सासे करोड़पति जागोन बेखौ नोंथाङा मालाबाबो दासान। बेफोर जाबाय मोनसे खोमसि फोथायनाय आरो जोंनि हादोराव बे नङा, जोंनि हादोरनिबो नङा। इल अफ लाकनि बिसय दिनै गोबांथार हलिउद फिल्मबो बानायनाय जाबाय। बिनि सायाव नोंथांमोना थांब्ला नायब्ला नुनो मोनगोन। बिनि सायाव माखासे हलिउद फिल्मफोरबो दं। नाथाय बे इल अफ लाकजों जों माहाजोन जागोन बेबायदि नङा लोगोफोर। नाथाय जोंनि माखासे बर'फ्रा, जोंनि माखासे सुबुंफ्रा बेफोरबायदि भिडिअफोरखौ नुयोब्ला माने जोंनावबो जोङो खोमसि फोथायनाय लानानै जों बेफोरबायदिखौ शेयार खालामो। जोंनि मोजां बुस्थुफोरखौ शेयार खालामालासिनो जाय बुस्थुफ्रा जोंनि थाखाय गोनांथि नङा, जाय बुस्थुफोरखौ जोङो दानख'नांगौ बेफोरखौ जों शेयार खालामो। बिनिखायनो लोगोफोर आं दिनै नोंथांमोनखौ बुंगोन बेफोरबायदि फट'फोरखौ नोंथांमोना शेयार दा खालाम। जाय फट'निफ्राय नोंथाङा जेबो मोनदेरनाय गैया आरो बे फट'निफ्राय नोंथाङा जेबो मोननायबो गैया एबा नोंथाङा जे सासे करोड़पति जागोन, लाखपति जागोन बेखौ नोंथाङा मालाबाबो दासान। लोगोफोर आं आरो बारा गोलाव बुंनो थाङाखै, नोंथांमोना बयबो रोंखा राखा, नोंथांमोना मिथिगौ। नाथाय इल अफ लाकनिफ्राय नोंथाङा जेबो मोनदेरनाय गैया बे हले रोखा। आं एसेखौनो बुंनानै दोनथ'बाय। गोजोन्थों।